गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय बिथां फेरेंगानि बाथ्रा बुंनायाव कयेकथा खोथाखौ आं बुंफिननो लुबैदों। बिथाङा बुंदों मैया डक्टर अनजालि दैमारि मेडामा मोनसे बाइक होदोंमोन, बावहाय बिनि एगेन्स्टआव दिनैहाय बेखिनि बाथ्राखौ बुंदों। सेम खोथाखौनो आं बुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै बिथाङा सान्थिनि बाथ्रा बुंदों, हाग्रा दाननायनि बाथ्राखौ बुंदों। हाग्राखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा दाननो लुबैया आरो रावबो सिफायनोबो लुबैया। दिनै हाग्रा दाननाय लगे लगे रावनिबो अनलि इउपिपिएलनिल' खहा जाया, सोरबा फेरेंगानिल' खहा जाया, सोरबा हाग्रामानिल' खहा जाया, सोरबा प्रमदनिल' खहा जाया। बे हाग्रा दानोब्ला जोंनि समस्त गासैबो बर' रायजो राजानिनो आंनि नुहुरनायाव खहा दङ। मानो होननानै बुङोब्ला दिनै हाग्रा दानगोन, बावहाय दंफां फांसेबो थानाय नङा, बा हादानखौ जों सिफायलांबाय थायोब्ला जोंहा इयुनाव मा जाहैगोन आरो वेदारनि बाथ्रा दङ। बेफोरखौबो जों साननानै जों हाग्रा दाननायखौ जोंबो लुबैया। जायखि सरकारानो फै, नोंथां इउपिपिएलआनो सोरबा प्रमद बर' इउपिपिएलआनो होन, सोरबा बिपिएफ हाग्रामायानो होन, दिनै बिथांमोनाबो फै, रावबो लुबैया। दिनै बिथांमोना 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन। 17 बोसोराव दिनै मा दङ मा गैयामोन? 17 बोसोरनि सिगां मा दङमोन? जेबो गैयामोन। लाथिख' लामा सामा माबा माबि कलेजनो मानो बेफोरनि फारसे एभ्रिथिं जिर' बेखौ बुंजायो। जों बुंनो थाङोब्ला दिनै बिटिसि एकर्ड जानायनि सिगांनो सोर खहा खालामजोबनानै लादों बेखौ आं बुंलायनाङा। नोंथां रनजित बसुमतारी, नोंथाङानो नुबोनाय, बे समाव सोर खहा खालामना लादों? दालां सिफायनाय, न' सिफायनाय, बा कारेन्टनि माबा वाटार साप्लाइनि माबा सिफायनाय, सोर सिफाया? आं बेखौ बुंलायनांगौ गोसो गैया आरो बुङाबो। मानो होनोबा बुङोब्ला बेखौ गोजौआव खुदै गार नोंनि मोखाङाव गोग्लैगोन बियो, ओमफ्राय गाहायाव नायना गार नोंनि आथिङावनो गोग्लैगोन बियो। थ' ओंखायनो आं नाम थांखिलायनो गोसो जायाखै दिनैनि दिनावहाय, गोसोबो गैया। हाग्रा दाननायनि खेथ्रआवहाय बयबो अनलि इउपिपिएलआल'नो, रनजित बसुमतारीयाल'नो बानाय नङा, गासैबो बर' रायजो राजा। अनलि नोंथाङा दिनै इएम जानाय लगे लगेनो दिनैहाय बे खोथाखौ दिनै बाथ्राखौ बुंबाय थादों। दिनैहाय सान्थिनि बेला, गोजोन थासारिनि खोथायाव आं दा बुंगोन। दिनैहाय हाग्रा दाननायनि बेलायावहाय अनलि नोंनिल' खहा नङा, जोंनि दंफां दाननायनि खेथ्रआवबो जोंनिनो बर'निनो खहा, जों बर' सुबुंनिनो, जों बर' ट्राइबेलफोरनिनो खहा। बावहाय नों दंफां दाननाय लगे लगेनो फारसेनिफ्राय लांदां जालांनाय जायो। हादान दाननाय लगे लगेनो फारसेनिफ्राय दाननाया थांजोबो। होनबा जों बेखौल' लुबैया। अनलि इउपिपिएलआल'नो हाग्रा दानजानो बायो, बेसोरल' नङा, गासैबो पलिटिकेल हान्जा, मा बिपिएफ, मा इउपिपिएल, मा कंग्रेस बिलाय, सोर बिजेपि बिलाय, बिथांमोनाबो गासैबो पलिटिसियान, गासैबो मानसि हारियानो दानजानायखौ बायो। थ' जिखियानो जादोला दिनैहाय गोजोन थासारिनि खेथ्रआव बुंदों। बिथाङा बुंदों बिपिएफखौ हाग्रामा मोना गोदो सान्थिखौ लुबैया आरो दाबो लुबैया, दिनै सान्थिनि आगान सुरबाय थादों होनना बुंदों। गोजोन थासारिखौ बयबो लुबैयो। अनलि इउपिपिएल रनजित बसुमतारीयाल'नो जे लुबैयो बे नङा। नोंल' लुबैयाखै रनजित बसुमतारी गोजोन थासारिखौ, जोंबो लुबैदों। दिनै एनडिएफबिआ मा बिथिङाव गोजोन दङ दे बुं नोङो। आं रायजो राजानि खेथ्रआवथ' बुंथ'नो थांला, दिनै एनडिएफबिनि खेथ्रआव बबे बिथिङावहाय गोजोन दङ नों बुंलाय। नोंनो मिथिखागौ माथो बिलाय, नोंनो एनडिएफबिआव बोसोर नांबोना फैनाय मानसि, नोंनो मिथिखागौ दिनै बबे बिथिङाव गोजोन दङ एनडिएफबिआ, ना केसनि बिथिङाव गोजोन दङ? सोर एनडिएफबि सोद्रोमानि केसा दिनैहाय मोजां उइद्र' जानानै दङ? माथो वारेन्टआनो फैलाबाय थायो माथो हाजिराखौनो हैबाय थानांगौ जायो माथो कर्ट, सानफ्रोमबो प्रत्येक मासावनो कर्ट गाहैनो गोनां जायो। बेफोर गोजोन जादों नामा? बेफोरखौ माबा मोनसे गोजोन होनांगौ। नों इएम जानायखायसो दिनै नोंनावहाय केस मोनसेबो गैयालै रनजित बसुमतारी। नोंथाङा ओरैनो गोजोन होनबाय थाबाबो जानाय नङा। जोंबो लुबैदोंब्रा गोजोनखौ। जों सोरबा बायदि जों दावराव दावसि माबा गाबोननो मानसि खावनायनो, मानसि गावथारनायनो, माबा फैसा डिमान्ड खालामनायनो, बेखौ जों लुबैया, रावबो लुबैया। बर' सुबुङा, बर' रायजो राजाफ्रा बेफोरबायदिखौनो लुबैया। जोंबो लुबैयाखै, जोंबो गोजोनखौ थाजानोखौ लुबैदों। जोंनि बिटिसिआव, जोंनि बिटिआरआव मानसि गावजानाय बिनि फारसे जोंबो दिनै केसनि खेथ्रआव होन, सोरबाया दिनै 4 लाखखौ मोननो थांबावाखै होनबा दिनै मा बुंगोन? बिसोर मा जानानै दं? जायफ्रा दिनै केस गोनां, स्पेशेल केसनि खेथ्रआव दिनै केसनि थाखायनो जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा फासि जादलायनो गोनां जादों। नों बेखौ मालाबा नायहैफेरदों नामा?
NIA जायफ्रा केस नांनानै थानाय बेफोरखौ मालाबा नायफेरदोंमोन नामा नों रनजित बसुमतारी? ओरैनो नों थिफुदला बुंबाय थाबाबो जानाय नङाथ'। एसे सिन्था खालामनानै बाथ्राखौ बुं। दिनै केसनि खेथ्रआव जोंनि NDFBनिनो सोद्रोमाफ्रा गोजोन गैयालै। नोंथाङा दिनै गथ' गथायखौ लानानै सिथ्ला गंसेयाव ज' ओंखाम जानायाव बोथिसे ओंखाम जानायाव गोजोन थानो हागौ। जोंफोरबो दिनैहाय गथ' गथायखौ लाना ओंखाम बोथिसे मोखां नायलायना ज' जानोखौ लुबैयो। खिन्थु बै सुबुङा आंल' गोजोन जानानै मा जानो? बै सुबुंफ्रा जोंनि केडारफ्रा जोंनि सोद्रोमाफ्रा NDFBनि केडारफ्रा गथ'फ्रा मा जानांगौ? दिनै बिथांमोननि केसानो फैबाय थायो। हाजिरा कर्ट गाहैबाय थानांगौ जायो। होमबा दिनै बिथांमोना सिथ्ला गंसेयाव ज' ओंखाम बोथिसे जानो हाफेरदोंना? गाबोनो कर्ट गाहैनांगौ होननाय लगे लगेनो 500,000 थाखा बिदिजों जाया दिनैनि दिनावहाय। गैयाब्लाबो 5-6 थाखा नांगौ मोनसे कर्ट गाहैनो गोनां जायोबा। बेफोरखौ नोंसोर माबाफोर मेनेज खालामना हरबाय बायदों नामा फेरेंगा नोङो? नों बेफोर गथ'फोरनि खोथाखौ सानफेरदों नामा नों फेरेंगा? बेफोरनि खोथाखौबो सानब्रा एसे। अनलि जानला मानला नों सोरबा पलिटिसियान सोरखौबा सासे बुंलायबाय थाबा नोंसोरनि पलिटिक्सआलाय मा? गाबोन दं दिनै गैया नोंसोरनि पलिटिक्सआ। नोंसोरनि पलिटिक्सआ अनलि 5 बोसोरनि थाखायल'। बेखौ लाना थिफुदला खालामबाय थाबाबो जानाय नङा। जों माबोरै दावगालांनो हागोन? जों बर' ट्राइबेलफ्रा माबोरै दावगालांनो हागोन? जों नोंनि मानसिया दिनैहाय माबोरै दावगालांनो हागोन? बै सुबुङाबो माबोरै दावखोनो हागोन? बे बाथ्राखौ एसे साननाया मोजां। जों बेखौ लुबैयो। नोंनि बे बिसोरो गोजोन लुबैया। मानसि बै 17 बोसोरनि सिगां सोरबा मानसि गावथारनाय नोंसोरनि खुगानिफ्राय मोननैसो बाथ्राया गबाय थायोलै। जों दिनैसिमबो बे बाथ्राखौ बुंखांजानो बायो। दिनै NDFBनि खेथ्रआवबो मा मावाखै? मा लेथ्रा मावाखै? दिनै सोरबा खेथ्रआव सोरनिबा BPFनि सरकार सालायनायाव दिनैहाय माखासे बाथ्राखौ नोंथांमोना बुरखांनो नागिरबाय थायो। बेफोर पलिटिक्स नामा? 17 बोसोराव गोबां मानसि गावथारबाय। माबा बांगालजों बर'जों दावराव जानाय बेफोर पलिटिक्स नामा? बेफोर पलिटिक्स जानो हायो नामा? बे एज ए हल जाथि नाङैनो बियो मोनसे कमिनेल जानानै फैदोंमोन। बे खोथाखौ बुंखांबाय थाबा जानाय नङा। माबा मोनसे जाहोननि थाखाय जादोंमोन, जोब्बाय थांबाय हांगार जाबाय बियो। बेखौ बुरखांबाय थानानै जेबो लाब गैया। बेफोरखौ बुरखांनानै लानानै गारायखौ नोंसोरो एसे खायखांनायफोरबायदि जायोलै। दिनै नोंसोरबो दिनै लेथ्रा मावदोंलै। बेफोरबायदि बाथ्राखौ बुङोब्ला मालाबा गजोबगोनथ'। दिनै नोंबो सानसे समाव NDFBआव थानाय समाव मावाखैब्रा। बेफोरखौ सिमान लाब्रा। बेफोरखौबो भुल मावदोंना नोंबो? आंबो भुल मावदोंना? बेफोरखौ सिमान लानो सम लानांगौब्रा। बेफोरखौ सिमान लानांगौ। ओरैनो जानला मानला बिसोरनि एथ' बोसोरावहाय एथ' मानसि गावथारजों माबा माबि बिसोर सान्ति लुबैया, बै सान्ति लुबैया। बेखौ रायखांबाय थानांगौ दरखार गैया। मिथिबाय रनजित बसुमतारी? आं नोंखौ लुबैदों। दिनै जों पलिटिक्सखौ जों बयबो लुबैयो। मोजाङै गेले। दिनै नोंथांमोना खुंथायाव दङ। दिनै सोरबा BPFआनो बिसोरबो खुंथायाव थाबाय थानानै माखौबा बुरखांबाय थाबा जानाय नङा। आं नोंखौ लुबैदों दिनैनि दिनाव जों बर' रायजो राजा जोंनि बर'नि गेजेराव लाइमोनफ्रा हाजार हक दिनैहाय एसेब्लाबो रोंफ्रामबायखौनो होननांगोन जों दा। दिनैनि दिनावहाय नंखाय बाखाय माबा माबि बाथ्राफोरखौ दिनै बुंखांबाय थाबा जानाय नङा। नोंसोर पलिटिसियान जादों। पलिटिसियान गोदान बाथ्रा मोजां टपिक लानानै मोजां खोथा बाथ्राखौ लानानै बुङोब्लासो पलिटिक्स खालामजागोन होननानै आं सानो। ओरैनो जानला मानला बे फुराना खोथाफोरखौ रायखांबाय थालायनानै सान्ति लुबैयानो बिसोरनि आमोलाव इदि जादोंमोननो, बैसोरनि आमोलाव इदि जादों, बिसोर बिदिखौ खालामाखै, बिसोर बिदि जाजोबदों। बेफोर पलिटिक्स नङालै। आं बेखिनि बाथ्राखौल' बुंगोन। नोंथाङा रनजित बसुमतारीया थारैनो जुदि नोङो NDFBनि सोद्रोमानि फारसे सिन्था खालामदोंबा, सानदोंबा आरो गोसोखांदोंब्ला NDFBनि सोद्रोमाफोरखौ, गथ'फोरखौ, जोंनि केडारफ्रा दिनै मा अबस्था जानानै दं, NDFBनि सोद्रोमा केडारफ्रा केसाव जोबदोंना जोबाखै, बेफोरखौ एसे उदिस ला। नोंनि बे सोरजोंबा माबा मोनसे दावराव जानाय बेफोरखौ लाबोफिननायसो खालामगासिनो दङ नोंसोरो। बेफोरबायदिखौ दा जाथों इसोरनि अननायाव। गोदो जालांबाय इसोरनि अननायाव दा जाबावथों बर'जों बांगालजों आरोबाव। आं बेखौ लुबैया, मालाबाबो लुबैया। आं बिदियाव सापर्ट गैया। नोंथाङा जेरैबायदि बाथ्रा बुंबाय थादों बेफोरबायदि बाथ्रायाव जों सापर्ट गैयालै। UPPL हिसाबै जों मोजां मोनोमोन पार्टि हिसाबै। खिन्थु नोंथांमोननि जिखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरबायदिखौ जों हजम खालामनो हानो नागिरा। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै, बावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।